खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 जुन मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, बिमानि सुखुआ गैया जागोन। वृष राशि। फंबायनि सुखुआव बयबो खुसि जागोन, मोजां फिथाइ मोननायनि आसा दं। मिथुन राशि। मानिबा जाहोननि थाखाय खुरमाफोरजों सुथुर जालायनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। कर्कट राशि। सोलोंथाइ लानानै मोजां गियान मोननो हागोन, गुबुनखौ मान होगोन। सिंह राशि। देहायाव बेमार आजार सोमजिनो हागौ, सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। कन्या राशि। खैफोदनिफ्राय जिउखौ रैखा खालामनो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। तुला राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ, गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। गोरोन्थि हाबा मावना बयजोंबो निन्दा होजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। फिसानि गाज्रि हाबा मावनायावनो बिमाया दुखु जानो हागौ, नखराव सान्थि गैयै जागोन। मकर राशि। गावनि आंगोजोंनो अनलायनाया बांनो हागौ, रंजा खुसिजों साना बारलांगोन। कुम्भ राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो गावनि लोगोजों सुथुर जालायनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। मीन राशि। गोबाव समनिफ्राय नाजानाय थांखियाव जेननांनो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।